खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना हो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो स्वच्छ भारत मिशन अर्थात टयलेटखौ माबोरै गोदानहै एप्लाइ खालामनानै लानो हायो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरो गोबाङानो कमेन्ट्स खालामनानै सोंहरदोंमोन बेनि सायाव आपडेट लाबो आदा होननानै। माने गोबाङानो बे टयलेटखौ माबोरैहाय गोदान एप्लाइ खालामनो हायो, बे SBM स्वच्छ भारत मिशनखौ माबोरै गोदानै एप्लाइ खालामनो हायो बेखौ दिन्थि होनना बुंनायखाय आं दिनै नोंथांमोननो बेनि सायावनो आरो गोदानै आपडेट लानानै फैफिनदों आरो लोगोफोर। गिबियावनो नोंथांमोना स्वच्छ भारत मिशन SBM गुगोलाव सार्च खालामना हो, बेनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि पर्टेला अपेन जाफैगोन आरो लोगोफोर दै। दा बेवहाय निउ गोदान जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामनो बिथांमोना नै बेवहाय थानाय जेसेबां डकुमेन्ट्स नांगौ जानाय डकुमेन्ट्स बेखौ नोंथांमोना बेवहाय होलांनांगोन आरो लोगोफोर गोदानै जुदि एप्लाइ खालामनोब्ला। गिबियावनो आं नोंथांमोननो खोन्थाहरखाबाय। दा नै बेवहाय निउ एप्लिकेसन माने गोदानै खालामनाय आरोना लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना मा खालाम, निउ एप्लिकेसनाव नैबेवहाय स्टेटखौ आं सेलेक्ट खालामना लानोसै दे लोगोफोरनि सरि आंनियाव गोजौआव दं स्टेट ना, बे स्टेटखौ आं बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाबाय। माने अट'मेटिकलि स्टेटआ सेलेक्ट जाखागोन आरो ना लोगोफोर नोंथांमोननियाबो। बेनि उनाव नोंथांनि जि डिस्ट्रिक्ट नैबे डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै लादो आरो लोगोफोर। आं बेवहाय सेलेक्ट खालामनानै लानोसै सरि आसाम। बेनिफ्राय डिस्ट्रिक्टखौ आं सेलेक्ट खालामना लानोसै। आं बेवहाय जायखिजाया मोनसे डिस्ट्रिक्टखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाबाय आरो नोंथांमोननो दिन्थिनो थाखायसो दे लोगोफोर। बेवहाय आं जायखिजाया मोनसेखौनो लाबाय, नै बाक्साखौनो लाबाय आं। बेनि उनाव नोंथांनि ब्लक नै बेवहाय ब्लक नेमखौ नोंथाङा सेलेक्ट खालामनानै लादो। आं बेवहाय सेलेक्ट खालामनानै लानोसै। बेवहाय ब्लकखौ जायखिया मोनसे लाबाय आं, लास्ट टारनिखौ लाबाय आं लोगोफोर नैबेखौ। बेनि उनाव नैबे ब्लकआव आं सेलेक्ट खालामबाय। खालामनायनि उनाव नोंथांमोननि ग्राम पन्सायत नैबेयाव ग्राम पन्सायतखौ नोंथांमोना नैबेयावहाय सेलेक्ट खालामनानै लादो। आं बेवहाय ग्राम पन्सायतखौ सेलेक्ट खालामनानै लानोसै। जायखिजाया आं ग्राम पन्सायतखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाबाय दे लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोननि भिलेज नैबेयावहाय भिलेज नामखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै लादो। आं बेवहाय भिलेजखौ सेलेक्ट खालामनानै लानोसै। जायखिजाया मोनसे आं भिलेजखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाबाय दे लोगोफोर, नोंथांमोननो दिन्थिनो थाखायल'। भिडिअआ एसे गोलाव जागोन लोगोफोर, मोजाङै नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बयबो गाव गावनो एप्लाइखौ खालामनानै लानो हायो। गोदान एप्लाइ दा सोलिबाय दं आरो लोगोफोर दै। नैबे हेबिटसन नेमखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामना लादो। बेनि उनाव नोंथांमोना नैबेयाव गाहायथारनि बक्सआव सेक्सन बि टयलेट माने अनार नैबेयावहाय नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबेयावहाय गिबियावनो नोंथाङा आधार कार्डआव जि नाम दङ बेखौ नोंथांमोना नैबेयाव स्पेलिंखौ मिस्टेक खालामनाङा, बेबायदि नाम नोंथाङा लिरनानै लादो। गाहायाव नैबेयावहाय आधार कार्ड नाम्बारखौ होदो। बिनि उनाव नैबेयावहाय टिक मार्क दंना, बे टिक मार्कआव नोंथांमोना राइट सिन होना होबानो जाबाय। बेनि उनाव आधार कार्डखौ गिबियावनो नोंथाङा भेरिफाइड खालामग्रोनानै लानांगोन दे। नैबे गोमो बक्सआव दंना लोगोफोर, बेवहाय नोंथांमोना भेरिफाइड खालामग्रोनानै लानांगोन। बेनि नोंथांनि आधार कार्डखौ भेरिफाइड जाग्रोनांगोन आरो। भेरिफाइड जाखांनायनि उनाव दानिया नोंथांमोना मा खालाम, नैबेयावहाय नोंथांनि जायखिजाया जुदि नोंथाङा हाबा जाथ'वाखैबा नोंथांनि बिफानि नामखौ नैबेयावहाय सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। बेनि उनाव जुदि सोरबाफोर हाबा जाखादोंबा नोंथांमोना बेयाव हासबेन्ड नामखौबो नैबेयाव होजागोन आरो, जेबो नङा। बिनि उनाव नोंथाङा नैबेयावहाय गाहायाव जेन्डारखौ सेलेक्ट खालामनानै लादो। नैबे जेन्डारखौ क्लिक खालामनानै जेन्डारखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। बेनि उनाव नैबेयाव नोंथांमोननि केटेगरिखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै ला। बेनि उनाव साब केटेगरिखौ नोंथांमोना बेवहाय लिरनानै होबानो जाबाय। बेनि उनाव कार्ड टाइप नैबेयावहायबो नोंथांमोना नोंथांनि कार्ड टाइपखौ बेवहाय लिरनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय माखौ कार्ड टाइप होनदों आं बेखौ नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआव फोरमायगोन दे लोगोफोर। बेनिफ्राय कार्ड नाम्बारखौबो नैबेयावहाय नोंथांमोना लिरनानै लाबानो जाबाय लोगोफोर। बेनि उनाव जिखिनि गोजा नैबेबायदि सिन नुनाय दंना लोगोफोर, बे गोजा फिसा फिसा सिना बेवहाय नोंथांमोना बेखौ मानि मेन्डेटरिथार, बेखिनिखौ नोंथांमोना फिलआप खालामथारनांगोन आरो। बेनि उनाव नोंथांनि मबाइल नाम्बार होदो। बेनि उनाव इमेल आइडि, बेनि उनाव नोंथांनि एड्रेसखौ नैबेयावहाय फिलआप खालामथारनांगोन आरो लोगोफोर। दा बेयो गासिबो फिलआप जाखांनायनि उनाव नोंथांमोना गाहायाव मा दं दे लोगोफोर, नै आं नोंथांमोननो खोन्थानि नैबे गाहायथाराव नोंथांनि सेक्सन सि बेंक एकाउन्ट डिटेल्स, बेवहाय नोंथांनिया सेक्सन सियाव नैबे सेक्सन सियाव नोंथांमोना मा खालामनांगोन, नोंथांनि गिबि IFSC क'डखौ नोंथांमोना बेंकनि IFSC क'डखौ गिबियावनो नैबेयावहाय सेलेक्ट खालामग्रोनानै लानांगोन दे, नैबेयाव लिरग्रोनानै लानांगोन दे लोगोफोर। बेनि उनाव नैबेयावहाय नाउ इउर IFSC क'ड नैबेयावहाय नोंथाङा खनसे क्लिक खालामनांगोन दे। बेनि उनाव नैबेयावहाय नेम अफ दा बेंक, नोंथांनि बेंकनि नामखौ नैबेयावहाय लिरनानै लानांगोन दे लोगोफोर। सरि बेयो अट'मेटिकलि ओंखारफैखागोन दे लोगोफोर। नैबेयावहाय नोंथांनि IFSC क'डखौ होब्लानो नोंथांनि बेंक नामा नैबेयावहाय ओंखारफैखागोन दे लोगोफोर। बेनिफ्राय ब्रान्स अफ दा बेंक, नोंथांनि ब्रान्सनि नैबेयावहाय नामखौ बेवहाय लिरनानै लादो। ब्रान्स एड्रेसखौ नोंथाङा नैबेयावहाय फिलआप खालामनानै ला।
बेनि उनाव नोंथांनि स्टेट दंना बे स्टेटखौ नोंथाङा बेयाव सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांनि नैबेहाय बेंक डिस्ट्रिक्ट बे बेंक डिस्ट्रिक्टआ मानि बेवहाय गावनो हारसिंनो स' जाजोबगोन दे लोगोफोर बियो किसुमानखौ लिरलायनाङा लोगोफोर नोंथांमोना नैबेवहाय IFSC क'डखौ थुयोब्लानो नैबेयो गावनो अट'मेटिकलि नोंनि जेसेबां एड्रेस दं बेखिनिया नैबेवहाय स' जागोन आरो लोगोफोर। बेनि उनाव नोंथाङा नैबेवहाय माखौ लिरथारनांगोन दै माया मेन्डेटरिथार लोगोफोर नैबेवहाय नोंथांमोना नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ बेवहाय लिरथारनो नांगोन। बेनि उनाव नोंथाङा कनफार्म एकाउन्ट माने मोजाङै लिरबानो जाबाय एकाउन्ट नाम्बारखौ माने फैसा हाबनायाव प्रब्लेम जायो डाइरेक्ट बियो थारमाने DVDनि थ्रुयैसो माने बेवहाय फैसा हाबनाय जायो नालाय बेनिखायनो बिथांमोना बेखौ थारमाने डाइरेक्ट रावनिबो आखायाव हरा बे फैसाया नोंनि एकाउन्टावनो हाबगोन आरो बेसेबां हाबगोन फार्स्ट किस्तिनि थाखाय नोंथांमोना 9,000 फार्स्टआव नोंथांमोना 9,000 मानि मोनग्रोगोन आरो फार्स्ट किस्तिनि थाखाय 9,000खौ बेनि उनाव सेकेन्ड किस्तियाव नोंथांमोना 3,000 मोनगोन आरो ना 3,000खौ नोंथांमोना मोनगोन टटेलि 12,000 मानि गासै 12,000 नोंथांमोना फैसा टयलेट बानायनो मोननाय जागोन आरो लोगोफोर। दा बे नोंथांमोना जुदि बेवहाय बेंक एकाउन्टखौ जुदि फुल होनानै लायोब्ला नोंथांनि एकाउन्टाव हाबनाया प्रब्लेम जागोन आरो बेखायनो नोंथांमोना मोजाङै बेंक एकाउन्टखौ नैबेवहाय लिरनानै ला बिनि उनाव कनफार्म एकाउन्टखौ लाबानो जाबाय। बिनि उनाव नोंथांनि नैबेवहाय फार्स्ट मानि नोंथांनि फार्स्ट पेजनि नैबेवहाय बेंक एकाउन्टनि फार्स्ट पेजनि नोंथांनाव मा बिदिनो फट' बिदों थारमाने नोंथांनि बेंक एकाउन्टनि फार्स्ट पेजखौ नोंथांमोना साफायनानै बेवहाय आपल'ड खालामना होनांगोन आरो लोगोफोर। दा बेवहाय आपल'ड खालामनायाव आरो गोबाङानो सोंहरनो हागौ आरो गोनो गोथो जानो हागौ माथो जायानो आपल'डानो होननानै गोबाङानो सोंहरनो हागौ बेखायनो आं नोंथांमोननो फोरमायखाबाय गाहायाव लिरनानै होखानाय दं नै नोंथांनि जि आपल'ड खालामनाय फार्स्टनि सिगांनि जि पेजनि जि फट' बे फट'आ नोंथांनिया 200 KB'ल' जानो नांगोन बेनि बाराबाथाय नोंथांनियाव बे जि आपल'ड खालामनाय जि फट' फार्स्ट पेज पासबुकनि बेयो नोंथांनिया बेयो आपल'ड जानाय नङा लोगोफोर आं बेखौ रोखायै फोरमायखाबाय। नोंथाङा बेखौ KB to MB आव कनभार्ट खालामनानै लानानै नोंथाङा बिनि साइजखौ खमायनानै लानांगोन माथ्र 200 KB'ल खालामनानै लानांगोन। दा गोबाङानो सिगांनि भिडिअफ्रावबो सोंहरदों KB to MB बोरै बानायो आरो बोरै साइजखौ खमायो MBखौ बोरैहाय PDF फाइल बानायो गोबां खोथा सोंहरदों आरो लोगोफोरना बेखौ आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांगोन बोरैहाय KB to MB बानायो आरो नोंथांनि MB बुरजाखौ बोरैहाय खमायनानै बेबायदियाव 200 KB'आव बोरै बानायनानै लानो हायो 1000 KB'निफ्राय बेबायदि आपडेट आं नोंथांमोननो लाबोगोन। दा आं नोंथांमोननो दिनै फोरमायबाय स्वच्छ भारत मिशन अर्थात टयलेटखौ माबोरै एप्लाइ खालामनाय जायो आरो मा मा डकुमेन्टस नांगौ बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायबाय। दा नोंथांमोना बेफोरबायदि एप्लाइ खालामनो गोसो दंब्ला नोंथांमोना बेफोरबायदि एप्लाइ खालामनानै लानो हासिगोन। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बेबायदिनो जाहाथे नोंथांमोना आंनि चेनेलखौ जोबथारनायाव बयनोबो आं खनसे खावलायबावबाय साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोफोर गोजोन्थों थेंक इउ।